आङो गिबि सेन्टारावनो बे निउस लाइभनि बिथांमोनखौ धन्यबाद होग्रोदों आरो लोगोसे दिनै जोङो दिनैनि बे 25 तारिखनिफ्राय लानानै जोङो गाबोन 26 तारिखसिम जोङो जि जोंनि इन्टार चार्च टुर्नामेन्ट जोङो बेखौ मोनसे थांखि लानानै होनाय जादों। थांखिया बेनो जोंनि बे बिबिसिनि सिङाव थानाय जि मोनसे थाइखा एरिया दं जोंहा बे एरिया हिसाबै जोङो 42टा मण्डली फेल'शिपफोरखौ लानानै जोङो बे टुर्नामेन्टखौ होनाय जादों आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा मोनसे सेन्ट्रेल इयुथ कमिटियाव जोंनि बिबिसिनि दालाइ आफाद जाय आफादखौ बुङो बेवहाय जोंहा मोनसे बोसोरे मोनसे जोंहा टुर्नामेन्ट जायो। गासै जोंहा बिबिसिनियाव थानाय एरियाफोरखौ लानानै जोङो बिनि बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बेखौ साखाफारा जादों। जोङो बाव फुटबलजों लोगोसे जि लाइमोन सिख्लाफोरनि जोङो बे थ्र' बलखौबो जोङो गाबोननिफ्राय होगोन आरो जोङो बेखौ सेलेक्सन खालामनानै जोङो बेखौ मोनसे मोजां टिम बानायनानै जोङो बेखौ सेन्ट्रेलसिम जोङो फाथायहरनो थाखाय जोङो थिरांथा लादों आरो बेल' नङा जोंनि थांखिया बे जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो माब्रैबा जोङो मोजां खालामनो हागोन। गोबां दानि समाव जोङो नुयो माखासे जोङो मबाइलनि गेम्सफोरजों माखासे ड्राग्स बायदिसिना जानाय लोंनाय गाज्रि गोबां बिथिंजों गोदोनाय बेबादि समखौ जोङो मोनबोनो हादों। बेनिखायनो जोङो फैबाय थानाय जेनेरेसनाव जोङो माबायदि जोङो मोजां खालामलांनो हागोन जोङो बेखौ थांखि लादों आरो जोङो बे टिमखौ दानिफ्राय लानानै जोङो साबसिन खालामलांनानै बे जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय जि सेन्ट्रेल इयुथ कमिटिजों सालायजानाय जि खेला जोङो बेल' नङा जोंनि जेसेबां बे बिटिआरआव बा जोंनि आसामाव थानाय जेसेबां जोंनि खेलाफोर दङ डिस्ट्रिक्ट खेला स्टेट खेला जोङो बाव मोनसे जइन जाहैनो हानायनि बेबादि जोङो लाइमोनफोरखौ खालामनानै मोनसे सोलायनाय बादि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव जोङो बेखौ लाबोनो सानदों। मोनबेसे टिमा बाहागो लागोन? बेयाव गासै टिमा 7था टिमा बाहागो लानो हादों। बेयाव फार्स्ट टाइमावनो जोङो रुनिकाटा एरिया हिसाबै मोनबा मण्डली फेल'शिपजों मोनसे टिम बानायदों। सारियालि एरिया हिसाबै बेयाव 7था मण्डली फेल'शिप हिसाबै जोङो बेखौ टिम मोनसे बानायदों। दादगारि एरिया हिसाबै जोङो बेखौ दादगारि 8था फेल'शिप मण्डली हिसाबै जोङो बेखौ टिम बानायदों। लाइमुथि आरो लावफानि एरिया जोङो बेखौबो बुखावनानै जोङो बिदि 7था आरो बिसेसकै जोंहा मोनसे स्टाफ टिम दङ बेजों जोंहा गासै 7था। खुब मोजां सोंनायनि फिननाय जोङो बेखौ बेबादि जोङो आदब खायदा लादों। जोङो मण्डली फेल'शिप थांनानै जोङो बिमा बिफा आरो जोंनि फोथायारिफोरखौ जोङो मोनसे एनकारेज होदों। फैबाय थानाय जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो बबे बिथिंजों लाङोब्ला जोङो माबायदि मोजाङाव लाबोनो हागोन जोङो बेखौ जोंनि बिसेसकै गारजेनफोरखौ जोङो लोगो हमनानै रायलायदों आरो जोङो बेखौ मोनसे समाव जोङो बेबादि थाबोनाय समफोर जादोंब्लाबो जोङो नैबे समनिफ्राय जोङो कन्टिनिउ साबसिनै जोङो बानायलांनो थाखाय बेखौ जोङो गारजेनफोरजों रायलायनाय जादों। उननि समावहाय बेफोरबायदि आरोबाव होफिननायनि आरोबाव थांखिफोर दङ नामा? जोङो बेखौ नेक्स्ट फैगोन बोसोराव बे सम बे टाइम बे मासावनो जोङो आरोबाव बिदि जोङो होफिनगोन। जोङो साबसिनै जोङो नाजागोन होफिननो थाखाय। मानो होनब्ला गोबां मण्डली फेल'शिपफ्रा बे खेला बे गासै नांगौ खरसा बरसाखौ मदद होनायाव जोंजों गोबां हेफाजाब होदों। बेनिखायनो जोङो मण्डली आरो फेल'शिप गासै जोंनि एरियानि गासै फोथायारि मण्डली फेल'शिपफोरखौ जोङो आरोबाव बे मिडियानि जानानै जोङो धन्यबाद होदों आरो जोङो खावलायबावदों बेजों लोगोसे जोंनि बिबिसिआव थानाय आरो गुबुन गुबुन डिनोमिनेसनफ्रा जेन' बे बिथिङाव जोंनि फिसाफोरखौ फैगौ फिउचाराव जोङो बेबादि फरायनायजों बेबादि गेलेहोनायजों माबा मोनसे मोजां बिथिङाव लांनो हागोन बेखौ साननानै जों जेरै मावदों सोरबा बिनि साबसिन मावलांनो थाखाय जोङो खावलायनाय थादों। जोबथा सोंनाय बे बादायलायनायावहाय मा बान्था होनाय जागोन आरो बेसेबां माबाफोर मोनसे बान्थानि सोमोन्दै जेनेबा रांफोर मा होनाय जागोन? जोङो फुटबलाव रानार्स आप हिसाबै जोङो ट्रफि गंसे होनाय जागोन आरो लोगोसे बिथांमोननो जोङो 5,000 रां होनाय जागोन आरो जायफ्रा रानार्स आप जाबाय जेननाय पार्टि जोङो बिथांमोननो जोङो 3,000 आरो ट्रफि गंसे होनाय जागोन आरो थिग बिदिनो ट्रफि थ्र'बल खेला जि लाइमोन सिख्लाफोरनि बिथांमोननोबो जोङो ट्रफिजों लोगोसे जोङो 2,000 थाखा देरहानायनो होनाय जागोन आरो जोङो जेननायनि थाखाय जोङो 1,000 बान्था आरो ट्रफि जोङो होनाय जागोन।
जोङो बेखौ थांनाय जोङो जानुवारि जोङो 26 थारिखआव जोङो बेखौ मोनसे एजिकिउटिभ मिटिङाव जोङो पास खालामनाय जादों। जोङो बेबादि गासैनि जोङो मोनसे साननायजों सोरबा सासेनिजों नङा, जोङो बेखौ थुलुंगानानै जोंहा मोनसे एजिकिउटिभ मिटिङाव पास खालामनानै बेखौ जोंनि थाइखा एरिया जोङो जेनेरेल मिटिङाव लाबोनानै जोङो बेखौ पास खालामनानै जोङो मोननाय जादों। आरो जोङो बेखौ बे दिननिफ्रायनो जोङो थाग थियारि जानानै साखाफारा जानानै जोङो दिनैनि समाव नैबे खेलाखौ जोङो होनो हादों।